सोर रन्जन दैमारिखौ बिथाङा बस'नो हागौमोन बरनाखसै दा दिनै बिथाङा बेफोरखौ ओरैनो नाटकीय भाबै बुंदों बेखौ बयबो मिथिगौ। खम समनि गेजेरावनो जोङो रन्जन दैमारि बिथांखौ बरननो हागोन आरो खेबथाम भट होनानै BPF हान्जाखौ सरकाराव लाबोदोंमोन नाथाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया गोजोनबो मोनाखैमोन रैखाथिबो मोनाखैमोन जेबो मोनाखैमोन। UPPL मोनसे सुबुं दंमा खुंदों आरो हाजार हाजार रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैदों आरो बेवहाय बेखौनो फोरमान होदों जे गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाया जे UPPL हान्जाजों दङ बेनि मोनसे बिराद गिदिर मोनसे बिदिन्थि जेरैबायदि 3 बोसोर सिगाङाव रायजो राजानि मोनसे गिदिरथार थांखि लानानै UPPL हान्जाया फैदोंमोन दिनैबो जोङो पुनर फिन बे रायजो राजाफोरखौ नुनानै जोंनि गोसोआव थुलुंगाखांनाय फैदों जे बे ओनसोलाव जे जों गोजोनखौ गायसननो हाबाय रैखाथिखौ बयनोबो लाबोनो हाबाय आरो गासैबो रायजो राजाफोरनि गेजेराव खौसे लाबोनानै मोजां थासारि दानो हाबाय बेखौ जोङो दिनै फिन खेबसेबाव बुजिनो हादों रायजो राजाफोरखौ नुनानै बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंनि BTR ओनसोलाव बर'जों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरा जेरैबायदि जौगानाय लुबैदों बे जौगानायखौ मावनो थाखाय UPPL हान्जाया खामानि मावलांबाय थागोन आरो खेबथाम भट होनानै BPF हान्जाखौ सरकाराव लाबोदोंमोन नाथाय BTR ओनसोलनि रायजो राजाया गोजोनबो मोनाखैमोन रैखाथिबो मोनाखैमोन जेबो मोनाखैमोन नाथाय खेबसेल' भट होनानै UPPLखौ सरकाराव लाबोबाय दिनै BTR ओनसोलनि रायजो राजाया गोजोननाय मोनबाय मोजां थासारि मोनबाय रैखाथि मोनबाय आरो गोबां रोखोमनि जौगानायखौ मोननो हाबाय दा नंखायनो BPF आरो UPPLनि गेजेराव बे डिफारेन्सखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै रोजा रोजा UPPLनि फारसे आवगायबोदों दिनैबो बेवहाय 3,000निख्रुइ बांसिन रायजो राजाफ्रा UPPL दलाव जइन जागोन गाबोनबो जइन जागोन कन्टिनिउ जइन जागासिनो दङ आरो नैबे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव UPPL हान्जानि बिजाथिया एबा UPPL BJP मित्रजोटनि बिजाथिया मोनसे जारिमिनारि माने भट मोननानै जोबोद बुरजा माने भट मोननानै देरहागोन बियो रोखा जाबाय। 7 बोसोर रन्जन दैमारिखौ बिथाङा बस'नो हागौमोन बरनाखसै दा दिनै बिथाङा बेफोरखौ ओरैनो नाटकीय भाबै बुंदों बेखौ बयबो मिथिगौ। जों गोसो गोरबोनिफ्राय लुबैयो जे बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ बिनि थाखाय जों जेसेबां हायो खामानि मावगासिनो दङ आंहा फोथायनाय दङ खम समनि गेजेरावनो जोङो रन्जन दैमारि बिथांखौ बरननो हागोन मोनसे फोथायनाय दङ बिनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों आसाम सरकार भारत सरकारजों रायलायबाय थादों आरो अबंलावरिनि अननायाव जों जाफुंसार जानो हागोन। रन्जन दैमारि बिथाङा जोंनि हारिनिनो दैदेनगिरि आरो बिथांखौ जोङो जोंनि उदां अख्राङाव लाबोनानै रायजो राजाफोरजों जोङो मोजाङै थासारियाव जोङो सोलिनो हागोन बेखौ आङो मिजिंथिदों। जों थाबैनो फोसावगोन। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।